Bodo Investor channel welcome खालामबाय। हेलौ, दिनैनि मिउचुअल फान्ड पर्टफलिय' प्रफिटखौ आं नोंथांमोननो देखायलांनोसै फारि-फारियै। आं दिनैबो प्रफिट जादों। दासान्दि लागातार साननैसोआ प्रफिटल' देखायबाय थादों। दासान्दि प्रफिटखौ आं नुनो मोनबाय थादों, नाथाय बे लसआ नैबे साननैसोनि उननिफ्रायनो लस साननैसो देखायनो हासिगौ। दा आङो प्रफिट समाव प्रफिटखौ मोनबाय थादों, लस समाव साननैसो लस देखायनो हागौ। दा बिदिब्ला आङो दिनैनि प्रफिटखौ बेसेबां जादों बेखौ देखायलांनोसै। भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो, स्किप खालामालासे। आरो बिदिब्ला आङो मिउचुअल फान्डनि मोनफ्रोमबो प्रफिटखौ आङो देखायलांनोसै। फार्स्टआवनो आं लास्टनिफ्राय देखायबाय जे टाटा स्मल केप फान्ड SIP बेवहाय दिनै 53 रुपिस 53.51 बेबायदि प्रफिट जादों आङो। माने 0.81% बेबायदि रिटार्न होदों दिनैनि सानसेनि। बेनिफ्राय नेक्स्ट SBI स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ। SBI स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथआव 20 रुपिस प्रफिट मोनदों, माने 20 रां प्रफिट जादों। 0.76% बेबायदि रिटार्न जादों। बेनिफ्राय थार्ड नाम्बाराव SBI मेगनाम मिड केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ। बेवहाय बेसेबां प्रफिट जादों? 75.64 रुपिस बेबायदि प्रफिट जादों, माने 0.24% प्रफिट। बे लामसामावहाय दिनै SBI मेगनामाव खम प्रफिट जादों, 75ल'। पार्सेन्टेज वाइसबा जोबोद खमथार, 0.24%। थेवबो प्रफिटखौ देखायदों। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथ। बेवहायबो 192.57 रुपिस प्रफिट जाबाय। बेनिफ्राय 0.61% रिटार्न मोनदों दिनै। बेनिफ्राय नेक्स्ट फान्डआ जाहैबाय बे SBI कन्ट्रायाबो लामसाम एमाउन्ट फिक्सडआव दोनदों बेखौबो। बेनिफ्राय क्वान्ट स्मल केप फान्ड डाइरेक्ट प्लेन ग्रथ, बेवहायबो 42.29% बेबायदि बे SIPआव 42.29 रुपिस प्रफिट जादों। पार्सेन्टेज रिटार्नबा 1.03, माने 1%नि बाराबो प्रफिट जादों दिनै SIP। खम SIP, बेखायनो 42 रुपिसल' देखायदों। नाथाय जेब्ला इनभेस्टेड एमाउन्टआ नैबे जिथु 4000 इनभेस्टेड जानाय नुदोंना, बे 4000 एमाउन्टआ जेब्ला समाव बुरजा रां दाजाबै जमा जायै मास मोनफ्रोमबोनि राङा जमा जानानै जेब्ला बोसोरब्रै, बोसोरबा, 10 बोसोरसिमावलागै बुरजा रां जाहैयोब्ला जमा राङा, हमना ला 2 लाख 3 लाखसो जुदि फैसा रां जमा जायोब्ला, बे 2 लाख 3 लाखनि प्रफिटआ सानसेयावनो बेवहाय गोबां रां देखायनो हागौ। सानसेयावनो सानना ला 2000, 3000 बेबायदि प्रफिट, मोनसे मिउचुअल फान्डआवनो 2000, 3000 प्रफिट देखायगोन। जुदि 1% खरि मोननांगौब्लाथ' गोबां जायो। पार्सेन्टखौ हिसाब खालामबानो जाहैयो। 3 लाखआव 1% खरि जुदि सानसेयावनो मोनफ्लांनांगौब्ला 3 लाखआव बेसेबां फैसा मोनगोन? अब्ला इनकाम बेवहाय केलकुलेट खालामबानो ओंखारहैसिगोन। बेखायनो जोङो गिबि टाइमाव जोङो इनभेस्टेड एमाउन्टखौल' बारायनो नाजाबाय थानांगौ। नोंथांनि जमा रांखौल' मान्थलि SIPआव बुरजानिफ्राय बुरजा खालामलांबाय थानो हानांगौ नोंथाङा, बा जोङो गोबाव समसिम दोननानै बुरजा रां 3 लाख 4 लाख बेबायदि बानायनो हायोब्लानो जोङो सानसेयावहाय गोबां रां इनकाम देखायगोन। मोनसे मिउचुअल फान्डआनो गोबां रां देखायगोन। बे जाबाय मिउचुअल फान्डनि फर्मुला। इनभेस्ट खालामोब्ला जों बयबो बुजिगोन, बा नोंथांमोना बुजिगोन। अब्ला नेक्स्ट मिउचुअल फान्डखौ आं देखायनोसै। फाराग फ्लेक्सि केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ। बेवहायबो 12 रुपिसल' प्रफिट जादों। 12.28 रुपिस, माने पार्सेन्टेज वाइसबा 0.29% बेबायदि रिटार्न मोनदों दिनै। बेनिफ्राय नेक्स्ट फान्डआ जाहैबाय निप्पन इन्डिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ। बेवहाय 91.56 रुपिस प्रफिट जादों। स्मल केप फान्डआव एसे मोजां प्रफिट जादों बे निप्पन इन्डियायाव। 0.81% मोनदों दिनै। मोजां रिटार्न देखायदों दिनै बेयो। बेनिफ्राय नेक्स्ट मिउचुअल फान्ड निप्पन इन्डिया लार्ज केप डाइरेक्ट ग्रथ। बेवहायबो बेसेबां मोनदों? 67.67 बेबायदि प्रफिट जादों। बेनिफ्राय पार्सेन्टेज वाइसबा 0.68% प्रफिट देखायदों। बेनिफ्राय कानारा रबक' स्मल केप फान्ड
कानाडा रब'क' स्मल केप फान्डआव बेसेबां प्रफिट जादों 219 रुपिस प्रफिट जादों। बेनिफ्राय पार्सेन्टेज वाइसबा 0.81%। बेबो मोजां रिटार्न होदों, माने बे लामसामा जेसेबां रां जमा जागोन, जेसेबां इनभेस्ट खालामगोन लामसामखौ नोंथाङा फिक्सडआव दोननाय बायदि खेबसेनो बुरजा दोनोब्ला सानसेयावनो बुरजा प्रफिट मोनगोन आरो लस जायोब्लाबो एसे बुरजा लस जागोन। बेबायदि प्रफिट देखायोब्ला बुरजा प्रफिट देखायगोन। बे जाबाय बुजिनो गोनां मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनायनि सिगाङावनो। दा नेक्स्ट मिउचुवेल फान्डखौ आं देखायनोसैलाय। बे जाबाय बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ। बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहाय 19.54 रुपिस प्रफिट जादों। बेनिफ्राय पार्सेन्टेज वाइसबा 0.31%। बारा प्रफिट जायाखै। बेवहायबो जोङो रिटार्नखौ मोजां मोनो। पार्सेन्टेज वाइसै दिनैनि रिटार्ना बेखिनि, नाथाय मालाबा बुरजा पार्सेन्टेजबो प्रफिट देखायो। बेखिनि गासैबो प्रफिट जाजोबदों दिनैबो। मोनफ्रोमबो 10टा मिउचुवेल फान्डआवबो प्रफिट देखायदों दिनै। गासै 10टा मिउचुवेल फान्ड। 10टानि मादाव मोनथामा लामसाम एमाउन्ट, माने फिक्सडआव दोननाय बायदि खेबसेनो बुरजा दोनदों, खेबसेनो दोनदों। बेनिफ्राय 7टा मिउचुवेल फान्डआ SIP सोलिबाय थादों। बेफोरनि गासैनिबो प्रफिटआनो दिनै ग्रिन, माने प्रफिटआव नुजोबदों। बेनिफ्राय गासैबो दाजाबनानै बेसेबां जाखो प्रफिटखौ नायदो। गासैबो दाजाबनानै नुबाय प्रफिटआ आंनिया 795 प्रफिटखौ नायदो। 795.22। बेनिफ्राय पार्सेन्टेज वाइसबा 0.58%, 0.58 बेबायदि पार्सेन्ट हिसाबै बा गासैनिबो प्रफिट दाजाबजोबनानै बेसेबां जाखो 795.22 बेबायदि प्रफिट जाबाय दिनैबो। थांनाय खेबसेनि भिडिअ आङो शेयार खालामनाय ओइदिनखालिबो आङो 1298 बेबायदि प्रफिट आङो मोन्दों। दिनैबो 700+ बेबायदि प्रफिट मोन्दों। नैबे उइकआव आङो प्रफिटखौ एसे मोनसाबनाय जाबाय, नुनो मोन्दों। बेनिफ्राय गाबोन समनियानिफ्राय लस देखायो ना प्रफिट देखायो? गाबोननि दिनैनि मार्केटनि मुभमेन्ट हिसाबै गाबोन लस आरो प्रफिटखौ गाबोन नुनो मोनगोन। दा गासै आंनि टटेल प्रफिटआ बेसेबां जाखो 10,461 बेबायदि प्रफिट आङो दिनैसिम जाबाय। हाइ फारसे दावखोगासिनो दं आंनि प्रफिटआ। एसेब्लाबो सानफ्रोमबो प्रफिट आरो एसे लस देखायलायबाय आरो प्रफिट फैफिनलायबाय, बेबायदि सानफ्रोमबो प्रफिट फारसे फैगासिनो दङ। दिनैसिम पार्सेन्ट हिसाबै आंनि इनभेस्टेड एमाउन्टजों पार्सेन्टेज केलकुलेट खालामनानै नायोब्ला 8.27% आङो रिटार्न मोनबाय। बेबायदि रिटार्न देखायबाय। इनभेस्टेड एमाउन्टआ 1,26,494 बेबायदि इनभेस्टेड जाबाय, माने जमा रां जाबाय आंनिया। दोनथुमै बेबायदि जमा रां जाफैबाय दिनैसिम। जाफैनानै बेखिनि इनभेस्टेड एमाउन्टनि पार्सेन्टेज केलकुलेट खालामोब्ला बेसेबां ओंखारो 8.27% बेबायदि रिटार्न नुनो मोनबाय। अब्ला रां हिसाबैब्ला 10,461 रां बेबायदि आङो प्रफिट नुनो मोनबाय दिनैसिम। मोजां प्रफिट, गाज्रि प्रफिट होनजाया। जोङो मिउचुवेल फान्डनि बाहेरा गुबुन फिक्स रिटार्न, सिम्पोल इन्टारेस्ट LICफ्राव जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामोब्ला बेबायदि नोंथाङा प्रफिटबो नुनो मोननाय नङामोन। बबे समावहाय बेसेबां बारायदों बेखौबो नुनो मोना। मात्र नोंथाङा फिक्स बेसेबां बोसोरसिम फैसा रां जमा खालामलांबाय थागोन, इनभेस्ट खालामगोन बेसेबां बोसोरसिम। इयारलि खालामो, मान्थलि खालामो, बे LICआव बेबायदि प्रसेसा, अपसना दंजोबो। बेनिफ्राय बेवहाय LICनि फिक्स रिटार्नफ्रा जाहैबाय 6% बा 7%, हाइसानो बेबायदिल'सो पार्सेन्ट नों नुनो मोनगोन। अब्ला LICनिफ्राय जुदि बांसिन नोंथाङा रिस्क लानो हायोब्ला, जुदि नोंथाङा लानो हायोब्ला मिउचुवेल फान्डआव खमानो 10निफ्राय 15 बोसोरसिम जुदि नोंथाङा सम होनो हायोब्ला नोंथांनि राङा LICनिफ्राय गोबां गुन डाबल जाहैगोन। LICआव नोंथाङा फिक्स रिटार्न 6%खौल' नेबाय थानानै मा जानो? 6%खौल' जुदि नेयोब्ला नोंथाङा बै समाव नोंथांनि राङा जेसेबां जमा जाहैदों, बे जमा जानायनिफ्राय 6%ल' जुदि रिटार्न मोनोब्ला नोंथांनि राङा बै समाव जेसेबां बुरजा जाहैदों बे राङा भेलु थाहैला। बे समावहाय जेबो भेलु थाहैला। बै समनि इनफ्लेसन रेट हिसाबै
इयारलि इनफ्लेसन रेटआ जेसेबां बारायलाङो बै समसिम जोंनि 10 बोसोरसिम फैसाया नोंथाङा जेसेबां जाहैदों 10 बोसोराव रिटार्न मोननाय फैसाया नोंथांनिया लससो, बोरैबाबा साननो थाङोब्ला लससो। बै समावहाय नोंथाङा मिउचुवेल फान्डजों जुदि नोंथाङा कम्पेयार खालामोब्ला मिउचुवेल फान्डनिफ्राय गोबां खम रां नोंथाङा नुनो मोनहैगोन। मिउचुवेल फान्डआव बै समावहाय 10 बोसोरसिम सम होनो हायोब्ला नोंथांनि राङा गोबां गुन जाहैगोन। बेवहाय आनलिमिटेड माने खमानो बेसेबां पार्सेन्ट नोंथाङा गासै मिउचुवेल फान्डखौ नायोब्ला नुनो मोनगोन जे खमानो 12% जुदि मिउचुवेल फान्ड नोंथाङा सेलेक्ट खालामनानै इनभेस्ट खालामनो रोंफ्लाङाब्लाबो 12%खौ नोंथाङा मोनगोनखि नुनो मोनथारगोन 10 बोसोर। नोंथाङा मोजां मिउचुवेल फान्डखौ जुदि सेलेक्ट खालामनानै नायबिजिरनानै इनभेस्ट खालामनो जुदि रोङोब्ला खमानो 15%निफ्राय लानानै बबेबा स्मल केप मिउचुवेल फान्डआवथ' 20%नि एबभआलागै 27%हालागै नोंथाङा बबेबा समावहाय नुनो मोनहैगोनबो। अब्ला 20%सिमा जुदि नोङो इनभेस्टेड एमाउन्टनि रिटार्न 20% जुदि नोंथाङा रिटार्न मोनोब्ला नोंथांनि राङा गोबां गुन जाहैयो। बेबायदिनो 10 बोसोर 15 बोसोर सम होयोब्ला 20% गाहाम जुदि नुयोब्ला गोबां रां जाहैयो। बे जाबाय मिउचुवेल फान्डआव रिस्क लानो हायोब्ला नोंथाङा रां बानायनो हायो। नोंथाङा LICआवनो जुदि 10 बोसोर 15 बोसोरसिम जुदि रिस्क लानो हायोब्ला अब्ला मिउचुवेल फान्डआवबोथ' नोंथाङा रिस्क लानो हायो। नोंथांनि एज हिसाबै मिउचुवेल फान्डआव आं खमानो जेन'बा 10 बोसोरसिम 15 बोसोरसिम जुदि नोंथाङा सम होनो हायोब्ला अब्ला मिउचुवेल फान्डआव दोननायानो साबसिन। नोंथाङा खम रांजोंब्लाबो जुदि नोंथाङा दाउट गिदोंब्लाबो 1000 खरैब्लाबो नोंथाङा इनभेस्ट खालामनो हायो। 1000 खरैबो नोंथाङा इनभेस्ट खालामनानै ट्राइ खालामनो हायो। बेनिफ्राय नोंथाङा जुदि एक्सपिरियेन्सआ जुदि बारा जालांबायब्ला एक्सपिरियेन्सबा जेन'बा बोसोरनै बोसोरथामबा आङो बांसिनखौनो बुंबाय 5 इयार्ससिम जुदि नोंथाङा सम होनो हायोब्ला 5 इयार्ससिमाव नोंथांनि रिटार्ना जुदि मोजां रिटार्न जुदि नुफ्लांबायोब्ला अब्ला नोंथाङा इन्टारेस्टआ बारायसिगोन। अब्ला नोंथाङा बै समावहाय 1000निफ्राय 2-3000 बेबायदिसिम नोंथाङा इनभेस्ट खालामनो हानाय सक्तिबो जाहैसिगोन, फोथायनायबो जाहैसिगोन बै समावहाय। बेखायनो जोङो खमजोंबाबो 500आनो जा 1000आनो जा नोंथाङा इनभेस्ट खालामनो बा जों इनभेस्ट खालामनो हायो आरो जुदि रिस्क लानानै खामानि मावनो हायो। रिस्क लायाबा जेबो खामानियानो साक्सेस जाया। जोङो मोनफ्रोमबो खामानिखौनो रिस्क लानानैसो खामानि मावनाया सानसे समाव साक्सेसफुल जायो आरो। दा आङो एसेबां एक्सप्लेन खालामला। दिनैनि मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आ बेखिनियानो। भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो भिडिअखौ जोबनायाव रिकुवेस्ट खालामबाय जे मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालामदो। जुदि गोदानै नायदोंब्ला आरो साबस्क्राइब खालामखांबायब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। इनभेस्ट खालामनो नोंथांमोनाबो जुदि गोसो दंब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन आरो सोलोंना लानो हागोन माबायदि इनभेस्ट खालामो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।